खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रैसुमै बर' दिनैनि गाहाय रादाबाव दङ चिरांनि खराइबारियाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ होख्रांदों जायखिजाया मडेलिटिजों मेट्रिक आनजाद खुंगोन रितुल सयकिया न' फारसे फैफिनगासिनो दं चिराङाव 10 कौटिसो रांनि बारमिस सुपारि हमदों बङाइगावआव गोबांथार बिबांनि गान्जा हमदों ममता बेनार्जीआ उफेरा बिसायख'थिनि थाखाय थियारि थांनाय 24 घन्टायावनो भारतआव सा 2,57,299 गोदानै केसेस आरो सा 4,000निबो गोबांनि जिउ खहा राहुल द्राविडआ टीम इन्डियानि कच जानो राजि जाबाय श्रीलंकानि जानो गोनां मेचआव बिबान मावफुंगोन डाइरेक्टर आयान मुखार्जीनि ब्रह्मास्त्र फिल्मआ बे बोसोराव ओंखारला सनु सूदनि पस्टारखौ बिबार माला आरो गाइखेरजों सिबिदों दानिया आबुं रादाब कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिनि समावनो चिरां जिल्लायाव हाग्रा बिफाना इभिक्सन खालामदों शुक्रबारखालि हाग्रा बिफान पुलिस आरो एसएसबिआ जयै इभिक्सन खालामदों चिरां जिल्लानि रनिकाटा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय खैराबारियाव आयेन बेरेखायै हाग्रा एवस्रांना दखल खालामना लानायफोरखौ न' बां सिफायनानै होख्रांहैदों बेनि बागै रनिकाटा रेन्जनि रेन्जार जसमानिक मुसाहारिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय माखासे साननिफ्रायनो खैराबारि ओनसोलाव आयेन बेरेखायै हाग्रा सिफायना न' बां लुनानै थानाय गं 30 नखरफोरखौ मैया होखारहरनाय जायो बबेखानि खैराबारि हाग्रा ओनसोला हाग्रानि मैदेरनि थावनि नाथाय बेयावनो आयेन बेरेखायै हाबसनफैबाय जायनि जुनै थांनाय बावैसो साननि सिगां देवस्रि ओनसोलाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन होननानैबो जसमानिक बसुमतारिया बुंदों रिपर्टनि बायदिब्ला बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो खैराबारि ओनसोलनि आदिबासि सुबुंफोरखौ हादान सिफायना न' लुनायखौ हाग्रा बिफाना होबथाबोनाय जादोंमोन नाथाय हाग्रा बिफाननि होबथानायखौ दखल खालामग्राफोरा मानियाखैमोन जायखिजाया मडेलिटियावनो देग्लायनि मेट्रिक आनजादखौ खुंगोन मडेलिटिया जिखियानो जाया मानो मेट्रिक आनजादखौ खुंगोन बे बाथ्राखौ बुंदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ सावस्रि बिफाननि गनायथि मोनब्लानो जायखिजाया मडेलिटिजों देग्लायनि मेट्रिक आनजादखौ खुंनो थाखाय सोलोंथाइ बिफाना लाहार फाहार खालामगासिनो दङ होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया रोखायै फोरमायदों नाथाय ओइचएस जोबथा आनजाद खुंनायनि बागै जेबो रोखा बुंथियासै सोलोंथाइ मन्थ्रिया मख'नो गोनांदि मेट्रिक आनजाद खुंनो थाखाय सरासनस्रा रायजो राजाफोराबो कभिडनि नेमखान्थि आरो सावस्रि बिफाना फोसावनाय गाइडलाइनखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायो सोलोंथाइ मन्थ्रिया ओएनजीसीनि मावफारिया रितुल सयकिया उदां जाबाय आलफा उदांआ रितुल सयकियाखौ उदां खालामबाय नागालेण्ड म्यानमार सिमनायाव उदां खालामदों आलफा उदांनि आखाइनिफ्राय उदां जानानै दिनै फुंनि 7 रिंगायाव भारत म्यानमार हादरनां सिमनाखौ बारना भारतआव हाबफैयो रितुल सयकिया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रितुल सयकियाखौ आसाम राइफलनि जवानफोरा नागालेण्डनि मन सिमनायाव रिसिभ खालामो आरो गावनि आवथायाव लायो आलफा उदांनि आखाइनिफ्राय उदां जाबोनाय ओएनजीसीनि मावफारिया रितुल सयकिया दिनै मोनाबिलिनि समाव गावनि आंगो गामि आरो न'आव सफैफिननो हागौ होननानै मिथिनो हादों शुक्रबारखालि बेलासियावनो रितुल सयकियाखौ आलफा उदांआ हगारबाय होननानै खौरां मोननो हादोंमोन मख'नो गोनांदि सानथाम सिगाङाव रितुल सयकियाखौ उदां खालामसिगोन होननानै फोसावदोंमोन आलफा उदांनि गाहाय दैदेनगिरि परेश बरुवाया रितुलजों लोगोसे साथाम ओएनजीसीनि मावफारियाखौ थांनाय 21 एप्रिल खालि हराव आलफा उदांआ लाकुवानिफ्राय लांखारदोंमोन चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव अपारेशन खालामना 10 कौटिसो रांनि आयेन बेरेखा बारमिस सुपारि हमनो हादों चिरां जिल्लानि एसपि एडिशनेल एसपि डीएसपीओ आरो
बिजनी महकुमानि SDPOनि दैदेननायाव गुबुन गुबुन जायगानि गंब्रै गुदामाव आलादा आलादा सिग्रोमनानै 10 कौटिसो रां बेसेननि बार्मिज सुपारिखौ चिरां पुलिसआ बोखांनो हायो। बबेखानि बे अपारेशनाव जाथायसालिनिफ्राय सा 9 सुबुंफोरखौबो हमनो हादों होननानै पुलिस सुलुङा फोरमायदों। बे अपारेशनाव CCTV फुटेजजों लोगोसे बांलादेश आरो म्यानमार बायदि गुबुन हादोरफोरनि मार्किं खालामनाय आरो आयेन बेरेखा लाखुमानाय सुपारि बस्ताफोरखौबो पुलिसआ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि चिरां पुलिसआ थांनाय हरनि 11 रिंगायाव खालामदों बे अपारेशनखौ। बङाइगाव पुलिसआ थांनाय हराव गोख्रों सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि गान्जा बोखांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बङाइगावनि DSP अमृतराज चौधुरीनि दैदेननायाव जेलकासाराव सिग्रोमना बनमालि सरकार मुंनि सासे पेडेलारनि न'आव दोनखुमानाय थासारियाव 25 केजि गान्जा हमनो हायो। नाथाय बनमालि सरकार गावनि न'आव पुलिस सहैनाय सिगांनो खारखुमा लांनो हायो। बोखांनो हानाय गान्जाखौ पुलिस बिफाना आवथायाव लाना बेनि सायाव नायबिजिरनो जागायबाय आरो बनमालि सरकारखौ नागिरगासिनो दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ उफेरा बिसायख'थिनि थाखाय थियारि। मख'नो गोनांदि बिधानसभा बिसायख'थियाव जेननायनि उनावनो सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लानाय ममता बेनार्जीआ उफेरा बिसायख'थिनि थाखाय थियारि जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि भबानिपुर बियाबनि MLA आरो बारग' आबाद बिफाननि मन्थ्रि सन्देब चेटार्जीआ गावनि MLA मासिखौ ममता बेनार्जीनो हगारना होनो थाखाय थिरांथा लाबाय। मानोना 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव आथिखालनि गागि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ नन्दिनीग्राम बियाबाव BJP बिजाथिनि शुभेन्दु अधिकारीनि आखायाव जेननो गोनां जादोंमोन। बेनिखायनो ममता बेनार्जीआ गावनि गिबि मन्थ्रि मासिखौ रैखा खालामनो थाखाय फैगौ 6 दाननि गेजेरावनो बबेबा मोनसे बियाबनिफ्राय उफेरा बिसायख'थियाव देरहाना बिधानसभायाव थांनो नांगोन। बेखौ नोजोर होना भबानिपुर बियाबनि MLA शुभेन्दु चेटार्जीआ गावनि मासिखौ ममता बेनार्जीनो एंगारना होनो थाखाय थि खालामदों। भारतआव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि नैथि दोहौआ हादोरनाङैनो साग्लोबगासिनो। मिरु सावस्रि बिफान डाटानि फोरमायनाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टायावनो सा 2,57,299 गोदान केसेस मोननो हादों। दायो बेखौ सरजाबफानानै हादोराव पजिटिभ केसेसआ गासै सा 2,62,89,290 जाहैबाय। थांनाय 24 घन्टायाव गासै सा 4,194 गोदान जिउ गोमानायनि उनाव हादोराव दायो कर'नाजों गाग्लोबजाना जिउ गोमानायनि अनजिमाया गासै सा 2,95,525 जाहैबाय। सावस्रि बिफाननि फोरमायनाय बायदिब्ला दायो गोदानै सा 3,57,630 डिस्चार्ज खालामनायनि उनाव हादोराव दासिम डिस्चार्ज खालामनायनि अनजिमाया गासै सा 2,30,70,365 सिम जाहैबाय। दायो हादोराव कर'नानि एक्टिभ केसेसआ गासै सा 29,23,400 दङ। बेनि गेजेरावनो भाइरासनि गिख्रंथाव थासारिखौ सुग्लायनो थाखाय टिका आरो फाहामथायनि राहाफोरनि फारसे नाजागासिनो। भारतआव दासिम गासै सा 19,33,72,819 सुबुंफोरनो टिका थुखांबाय आरो बेनिनो 24 घन्टायाव सा 20,66,285 बेरामिफोरनि आनजाद नायखांबाय। भारतआव दासिम गासै सा 32,64,84,155 सेम्पल्सनि आनजाद नायखांबाय। आगु गेलेगिरि राहुल द्राविडआ श्रीलंकायाव जानो गोनां बादायलायनायाव भारत क्रिकेट हानजानि कच जानो राजि जाबाय। दा टेलिग्राफ रिपर्टनि बायदिब्ला श्रीलंकायाव फैबाय थानाय जानो गोनां मेचआव भारतनि क्रिकेट हानजाखौ कच होनो राजि जाबाय। मख'नो गोनांदि श्रीलंकानि बे बादायलायनायाव भारतआ खनथामै सानसेयारि आरो T20 सिरिजबो गेलेगोन। मख'नो गोनांदि श्रीलंकानि बे बादायलायनायाव भारतआ खनथामै सानसेयारि आरो T20 सिरिजबो गेलेगोन। टीम इन्डियानि गाहाय कच रवि शास्त्रीआ इंलेन्डआव विराट कोहलीनि हानजाजों मुखुबाव दङ। बेनि सोलायनो राहुल द्राविडआ भारतनि नैथि क्रिकेट हानजानो कच होगोन। 48 बोसोर बैसोनि राहुल द्राविडआ बेनि सिगांबो सिनियर हानजानो बिब्दि हेफाजाब होखांबाय। इं 2014 मायथाइयाव इंलेन्डआव जानाय बादायलायनायाव भारत क्रिकेट हानजानि बेटिं एडभाइजार महरैबो सायख'जाखांबाय।
इं 2015 निफ्राय 19 मायथाइसिम आन्डार 19 टीम 2016 मायथाइनि वर्ल्ड कप रानार आरो 2018 मायथाइयाव चेम्पियनबो खालामहोखांबाय। बेल' नङादि महम्मद सिराज, शुभमन गिल, वाशिंटन सुंदर, पृथ्वी शा और शार्दुल ठाकुरमोन बायदिखौ राफोद गेलेगिरि महरै दानायाव राहुल द्राविडनिबो आखाइ दङ। मख'नो गोनांदि श्रीलंकानि जानो गोनां मेचआ फैबाय थानाय जुलाइनि 13 खालारनिफ्राय जागायगोन। गिबियाव सानसेयारि सिरिजखौ गेलेगोन, बेनि उनाव 14 जुलाइ खालारखालि नैथि आरो थामथि सानसेयारि मेचखौ 19 जुलाइ खालारखालि गेलेगोन। टी20 सिरिजआ 22 जुलाइआव जागायना नैथि मेचखौ 24 जुलाइ आरो थामथि मेचखौ 24 जुलाइ खालारखालि गेलेनाय जागोन। बलिउड डाइरेक्टर आयान मुखार्जीनि जोहै दिहुनजानो गोनां रणबीर कापुर, अमिताभ बच्चन, आलिया भाट, मौनी रयनि फिल्म ब्रह्मास्त्रखौ लानानै फिन दुखुनांथाव खौरां सिगाङाव फैदों। रिपर्टनि फोरमायनाय बायदिब्ला बे 300 कौटि रांनि फिल्म ब्रह्मास्त्रआ 2021 मायथाइयाव ओंखारनो गोनांमोन, नाथाय दायो बे फिल्मआ 2022 मायथाइनि गोलोम बोथोरावसो ओंखारनो हागौ होनना मिथिना मोन्दों। मानो होनोब्ला फिल्मनि पस्ट प्रडाक्शननि खामानिया दासिमबो जोबनानै थाङाखै। दायो बेनि सायाव खामानिया सोलिगासिनो, बबेखानि दासिमबो बेनि सायाव जेबो अफिसियेल फोरमायनाय जाथ'वाखै। कर'नानि गिथाव अलखद समाव बलिउड एक्टर सनु सूदआ अलखदाव गोग्लैनाय सुबुंनि मददाव नांथाबगासिनो दं, जायनि थाखाय हादरनि बयबो सुबुङा सनु सूदनि बिब्दि खामानिखौ नुनानै जोबोर गोजोननाय, बोर आरो साबायखर बावदों। बे समाव ससियेल मिडियायाव अन्ध्र प्रदेशनि मोनसे भिडिअ'आ जोबोर भाइरेल जागासिनो। भिडिअ'आव नुनो मोन्दों सनु सूदनि मोनसे गिदिर पस्टार, जायनि सायाव बिबार माला गानहोना गाइखेर लुफावनानै इसोर महरै सिबिदों। मख'नो गोनांदि सनु सूदआबो बेखौ नुनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। बिथाङाबो बे भिडिअ'खौ गावनि टुइटाराव शेयार खालामनानै बिसोरनिसिम गोसो गोरबोजों साबायखर बावहरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।